Hello friends, this is Bipul Ramchiary. Welcome to B.Ed classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि बे भिडिअ आङो आखान्थि ब्रैनि गुबुन गुबुन महर जेरै आय दब्लाय, बर्ग दब्लाय आरो रम्बासनि सायाव सावरायनो लानाय जादों। बियो LP TET नि मेथ्सनि इम्परटेन्ट चैप्टार जाय चैप्टारनिफ्राय बोसोरफ्रोमबो टेटआव मोनथाम नङाब्ला मोनब्रै कुइसना कम्पालसरि फैखाथारो। सो बेबायदि मोनसे इम्परटेन्ट टपिक बेनिखायनो आसा खालामो बे टपिकखौ मोजाङै गोसो होनानै नायगोन। दिनै क्वाड्रिलेटारेल एबा आखान्थि ब्रैनि बागै सावरायनो लानाय जादों। बे आखान्थि ब्रैनि गिबि बाहागो रेक्टेंगलखौ सावरायनो लानाय जादों। थामहिनबा आय दब्लाय खोब इम्परटेन्ट टेट आनजादनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट बे टपिकआ। सो रेक्टेंगल माने आयत दब्लाय होनना बुङो जायखौ जों आयत बा आय दब्लाय। नैबे आय दब्लायनि सावगारि बेयो से आय दब्लायनि इम्परटेन्ट फैक्ट्सफोरा प्रपार्टिसफोरा माबायदि जोङो माबायदिखौ आय दब्लाय होनना बुंनाय जायो। आय दब्लाय जानो गोनांबा बबेनि जखाया मा बेसेबां जानो नांगौ, साइडफोरा बोरै जानो नांगौ, सेपआ बोरै जानो नांगौ, जों जुदि बेनि कनसेप्टआ क्लियार जायोब्ला बे आयतनि बे जायखिजाया सोंलु जाया मानो बेखौ इजिलि एन्सार होनो हागोन होननानै आं सानो। स' नायदो जों इम्परटेन्ट प्रपार्टिसफोरखौ आं दिहुनना होनाय जादों। नांगौ फैक्ट्सफोरखौ नांगौ प्रपार्टिसफोरखौ आं दिहुनना होनाय जादों। मानो गिबिया जाबाय फोर साइड्स बेया जेब्लाबो मा मोनब्रै साइड थागोन दङना मोनब्रै साइड मोनसे मोनब्रै साइड। नेक्स्ट पइन्टआ जाबाय अपोजिट साइड्स आर पेरेरेल एन्ड इकुवेल। अपोजिट नैबेनि अपोजिटआ नैबे बेदो पेरेरेल जादों आरो बेदो साइडआ एखे बेसेबां गोलाव एखे बेसेबांनो गोलाव दङ आरो नैखिजा बेसेबां गोलाव दङ एखे बेसेबां गोलाव दङ। स' अपोजिट साइड्स आर पेरेरेल एन्ड इकुवेल। नैबे साइडआ बेजों समान बेजों समान इकुवेलबो अपोजिट साइडआ इकुवेलबो आरो मा समानबो। नेक्स्टआ जाबाय इट्स इन्टारियर एंगल इज इकुवेल टू 90 डिग्री। नैबे इन्टारियर सिंनि खनानि जखाया बे आय दब्लायनि गासैबो बेसेबांनो 90 डिग्री इच दङ मोनफ्रोमबो 90 डिग्री। थामहिनबा 90 डिग्री गासै मोनब्रैजों बेसेबां दङ 360 डिग्री दङ। साम अफ दा रेक्टेंगलनि एंगल्सनि माने सामा बेसेबां दाजाब गासै बेसेबांनो 360 डिग्री गोसोआव लानो गोनां। बिदिनो आरो नेक्स्ट पइन्टआ जाबाय डायगोनेल्स बाइसेक्ट इच आदार। आरो बे डायगोनेल्सआ नैबेखौ डायगोनेल्स होनना बुंनाय जायो। बेयो बाइसेक्ट खालामो मोननैबो समान बाहागो खालामो इदिदो समान इदिदो समान। मोननैबो डायगोनेल्सआ मोननैबो खना खनाजों बोनाय नैबे हांखोआ मा खालामो समानै बाहागोनै खालामो। जोबोद गोसोआव लानो गोनां बेबो। एन्ड नेक्स्ट both diagonals have the same length आरो बे दोंनैबो डायगोनेल्सआ गासैबो मा समान जखानि जायो। बिनि लावथाया समान नै दोंसेजों बे दोंसेजों समान जखानि जायो। जोबोद गोसोआव लानांगौ बेखौबो। नेक्स्ट जाबाय एरिया अफ रेक्टेंगल आरो बे रेक्टेंगलनि एरिया बर' दब्लायथिबो होनना बुङो कालिबो होनना बुङो। बिनि एरिया जोंनो हा सुनोबा खोब इम्परटेन्ट ना रेक्टेंगल शेपनि जायोब्ला आयत महरनि जायोब्ला जोङो बिनि जखाखौ बोरै सुनाय जायो। स' मा खालामनांगौ जेब्लाबो एरिया दिहुनोबा लेन्थ इनटु ब्रेथ। साप'ज नैबे लेन्थ जाबाय बे लेन्थनि जखाया बेसेबां दङ 4 आरो नैबे जाबाय ब्रेथ बिनि जखाया बेसेबां 3। अब्ला बे आयत महरनि दब्लायनि दब्लायथिया कालिया जागोन 3 इनटु 4 थामहिनबा 12 मिटार बा मिटार स्कुवेर आरो मा जागोन सेन्टिमिटार बा सेन्टिमिटार स्कुवेर जागोन आरो जोबोर गोसोआव लानो गोनां। स' एरिया दिहुनबा मा खालामनांगौ गोलावदो गुवारदो सानजाबनांगौ भेरि इजि। नेक्स्ट दङ नेक्स्ट पइन्टआ पेरिमिटार अफ रेक्टेंगल आरो बेनि पेरिमिटार होनबा सोरगिदिं सिमा दै गोसोआव ला नैबे फार एरै जखा सुनानै मोननायानो जाबाय सोरगिदिं सिमा एखे बेसेबां दङ। आं दहाय लादोंमोन नैनि जखाया बेसेबांनो 4 नैनि जखाया बेसेबां 3। स' अपोजिट साइड्सआ समान नालाय नै 4 बा एखेबो 4 जाबाय एखे 3 बा एखेबो 3 जाबाय। स' बेनि सोरगिदिं सिमा बेसेबां जागोन 3 4 दो बेसेबां जागोन 3 दो 4 दो 7 7 दो 3 दो 10 10 दो 4 दो बेसेबां जागोन बेनि सोरगिदिं सिमाया 14 मिटार बा 14 मिटार सेन्टिमिटार बा 14 सेन्टिमिटार जागोन आरो। स' बेखौ दिहुननायनि मोनसे जोंनो फर्मुला होनाय जादों गुसुङै एखे ओंथिया ओरै सानबाबो मोनगोन आरो फर्मुलाजोंबो मोनगोन। बेनि पेरिमिटार दिहुनबा मा खालामनांगौ जोङो 2 इनटु L प्लास B। थामहिनबा मानो 2 इनटु L B L माने लेन्थआ जाबाय नै 4 आरो नै ब्रेथआ जाबाय मा 3 जाबाय।
स' लेन्थदो ब्रेडदो नै साइडआ जाबाय लेन्थदो ब्रेडदो दाजाबनानै नैजों सानजाबनांगौ खार'ना मा जिहेतु ब्रेडआबो खैदाल दङ दोंनै दङ आरो लेन्थआबो खैदाल दङ दोंनै दङ थारमाने ब्रेडआबो मोननै लेन्थआबो मोननै एखे साइजनि ओंखायनो इखो 2 दो माल्टिप्लाइ खालामनाय जादों लेन्थदो ब्रेडदो एखे लेन्थदो ब्रेडदो 3 दो 4 दो दाजाबा जायो बेसेबां 3 दो 4 दो बा 7 7 दो 2 दो सानजाबा बेसेबां 14 दयबो 14 मोन्दोंमोन साननायावबो दाइदि फर्मुलादोबो 14आनो स' जोबोद इन्टारेस्टिं पेरिमिटार दिहुनोबा 2 into L plus B आरो एरिया दिहुनोबा L into ब्रेड जोबोद गोसोआव लानांगौ बेनि उनाव डायगोनेल्स लेन्थ अफ डायगोनेल्स माब्लाबा नैबे डायगोनेल्सखौबो दिहुननो होनो हागौ नैबे जखाखौ नैबे जाबाय डायगोनेल्स बेनि जखाखौ दिहुननो होयोब्ला जों माबोरै दिहुननांगौ नै रुट अभार मा दङ फर्मुलाया L स्क्वायर प्लास B स्क्वायर नो मानो L स्क्वायर B स्क्वायर जादों बेनिबो ओंथि दङ नायो जिहेतु आय दब्लाया बे डायगोनेल्सआ एकदम माबा जायो नालाय नैयो मा आय दब्लाय नालाय मोनफ्रोमबो एंगेला बेसेबां 90 डिग्री बा बे मा जादों नै खावसेखौल' लायोबा नै पार्टखौ लायोबा मा जादों बेयो खनाथि आखान्थि 3 जादों खनाथि आखान्थि 3ब्ला बे आखान्थिफोर दिहुननायनि थाखाय पाइथागोरासआ मोनसे फर्मुला होदों मा फर्मुला होयो P स्क्वायर प्लास B स्क्वायर इज इक्वल H स्क्वायर नो P माने पारपेन्डिकुलार नै पारपेन्डिकुलार थोंगोरै दंना दा आरो B माने बेस हा सानायखौ आरो नैखौ होनना बुंदो H माने हाइपोटेनियास लाव खान्थि थामहिनबा पाइथागोरासआ मा मोनसे फर्मुला होदो खनाथि आखान्थि 3नि बेलायाव साइड दिहुनोब्ला मा फर्मुला होदो P स्क्वायर प्लास B स्क्वायर इज इक्वल H स्क्वायर थोंगोरनि बर्ग दाजाब हासानि बर्ग समान मा लाव खान्थिनि बर्गनि समान जायोनो जोबोद इन्टारेस्टिं आरो गोसोआव लानो गोनां स' जोंनिया मा नै नाथाय बेयो नैबे जोङो आयत हिसाबै सानोबा नैखौ मा होनदोंमोन जोङो मा होनदोंमोन बेखौ मा होनदों जोङो ब्रेड होनदों आरो नैखौ मा होनदोंमोन L होनदों नै आयत हिसाबै ओंखायनो L स्क्वायर B स्क्वायर थामहिनबा नैबे हाइपोटेनियासखौ दिहुननो गोनां बायदि डायगोनेल्सआनो जाबाय हाइपोटेनियास दा आखान्थि 3 हिसाबैबा बियो मा हाइपोटेनियास आरो आयत हिसाबैबा मा डायगोनेल स' दानिया जोङो H नि भेलु एबा नै हाइपोटेनियासखौ दिहुननो गोनांबा स्क्वायरखौ उठायबा मा थांगोन रुट थांबाय जा खावसेखे रुट थांबा मा जागोन P स्क्वायर प्लास B स्क्वायर आरो जोंनि बे आखान्थि 3 पाइथागोरासनि मथै सानोब्ला नै आयत हिसाबै थानोबा नैयो मा जागोन जोंनिया इयो ब्रेडसोमोन ब्रेड बा मा जागोन नै पारपेन्डिकुलारा मा जागोन B जागोन बेनिफ्राय नैयो जाबाय लेन्थमोन L जागोन ओंखायनो लिरदो L स्क्वायर प्लास B स्क्वायर बिदि दिहुननाय जायो फर्मुला आरो डायगोनेल्स दिहुननाय डायगोनेलखौ माबोरै दिहुननाय जादों जोङो नै पाइथागोरासनि फर्मुलाजों आयत हिसाबैबा बे डायगोनेल आरो आखान्थि 3 हिसाबैबा हाइपोटेनियास स' बेनि फर्मुलाजों नैबेखौ दिहुननाय जादों डायगोनेल्स दिहुनोब्ला डायगोनेलनि लेन्थखौ लावथायखौ दिहुनोबा रुट अभार L स्क्वायर प्लास B स्क्वायर बेखौ खालामबानो जाबाय जोबोद इन्टारेस्टिं आसा खालाम बुजिनानै मोनबाय बेनिफ्राय जायखिजाया सोंलु जायोब्ला इजिलि एन्सार होनो हागोन जोंहा जुदि कनसेप्टआ क्लियार जायोब्ला दानि कम्पिटिटिभ आनजादाव जोङो मेक्सिमाम जोंनो मा नांगौ कनसेप्टआसो क्लियार जानांगोन माबेबा मोनसे टपिकखौ जों मोजाङै बुजिनांगोन अब्लासो मा सोंलुफोरनि एन्सारखौ होनो हागोन गोरलै जास्ट माने MCQखौ मुखस्थ' खालामब्ला जानाय नङा जाय MCQफोरखौ होदों सोरबाफोर बे MCQआ मा फैयाबो जानो हागौ एसे कनसेप्टखौ नायो दानो इनडाइरेक्ट कुइसन जानो हागौ बेयावनो जाबाय जोङो रेक्टेंगोलनि मा जायो रेक्टेंगोलनि मोननै खनानि दाजाब गासाया बेसेबां होनना बुंबाय दा अब्ला जों कनसेप्टआ क्लियार जायोबा रेक्टेंगोलाव बेसेबां मोनसे खनायाव बेसेबां थायो 90 डिग्री थायो 90 डिग्री दाजाबा जागोन 180 डिग्री आरो साम अफ दा रेक्टेंगोला बेसेबां होनना बुङोब्ला जों बेसेबां 360 होनना बुंनांगोन जेब्ला जोंहा कनसेप्टआ क्लियार अब्लासो जों मिथिगोन ना थिग बिदि इन्टारियर मोननैनिया मा जागोन आरो लेन्थआ जुदि लेन्थआ मोनसे रेक्टेंगोलनि लेन्थआ माबा जायोबा 4 जायोब्ला न आरो एरिया जुदि 12 जायोब्ला माने ब्रेडआ मा जागोन अब्ला जों जेब्ला कनसेप्टआ क्लियार जागोन अब्लासो जों बेखौ दिहुननो हागोन आरो स' जोबोद इन्टारेस्टिं बेनि उनाव जों गुबुन मोनसे टपिकखौ थांलायनोसै आं दिनै मोनथाम क्वाड्रिलेटारेल एबा आखान्थिब्रैनि मोनथाम टपिकखौ मोनथाम महरखौ सावरायनो लानाय जादोंमोन रेक्टेंगल स्क्वायर आरो रम्ब नैबे जाबाय नैथि सावरायनो लानाय टपिकआ जाबाय मा इयो स्क्वायर स' स्क्वायर माने जोङो बर्ग स' बर्गनि प्रपार्टिसफोरा मा बेसिक फेक्ट्सफोरा मा इम्पर्टेन्ट फेक्ट्सफोरा मा जों माबोरै सिनायगोन नैबे जे मोनसे बर्ग आरो बे बर्ग जायोब्ला नैबे खनानि जखाया मा जागोन नैबे खनानि जखाया मा जागोन डायगोनेल्सआ मा जागोन न
आरो बे खनानि दाजाब गासैफोरा मा जागोन नै साइडनि जखाया माबोरै जागोन जों बेखौ जेब्लानोखि कनसेप्टआ बेसिक प्रपार्टिसफोरखौ मिथियो अब्ला जोङो इजिलि स्कुवेरखौ सिनायनो हागोन आरो जायखिजाया जेंनाखौनो सुस्रांनो हागोन होननानै आं सानो स' नायलांदोनि जोङो प्रपार्टिस फार्स्ट नाम्बारा जाबाय vertices and four sides मा दोङो थामहिनबा मोनब्रै खना vertices माने खना आरो मोनब्रै साइड दङ नै मोनब्रै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै साइडआबो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै अच्छा प्रपार्टिया फुलफिल जादों बियो नेक्स्ट जाबाय all four interior angles are equal to 90 degree आरो बे मोनब्रै interior एंगोला गासैनिबो जखाया मानो 90 डिग्री खरै दङ न 90 दङ आरो गासैबो खोब इम्पर्टेन्ट all four sides are equal मोनब्रैबो साइडआनो समान बे साइड समान नेक्स्ट opposite sides are parallel opposite साइडआ नैबे साइड पेरेरेल बेबो थोंजोङै थांदो बेबो थोंगोरै थांदो साखै नै जाबाय आगसिनिफ्राय आगदाखै थांदो आगसिनिफ्राय आगदाखै थांदो स' बेबो क्लियार नेक्स्टआव द डायगोनेल्स अफ द स्क्वेयर बाइसेक्ट इच अदार एट द राइट एंगल एट 90 डिग्री थामहिनबा नैबे डायगोनेल्सआ एकदम मा खालामदो बाइसेक्ट खालामदो समान बिदिदो समान जखानि दानलायलायदो गेजेरावनो दानलायलायदो एखे जेसेबां जखा एखे बेसेबां जखा एखे जेसेबां जखा एखे बेसेबां जखा गेजेरावनो दानलायलायदो आरो बबाव दानलायलायदोनो 90 डिग्री जादोंनो बेवहाय 90 डिग्री 90 डिग्री खनायाव दानलायलायदो राइट एंगोलाव बाइसेक्ट्स इट्स अदार एट 90 डिग्री गावजों गाव बे दोंनै डायगोनेल्सआ थिग 90 डिग्रीयाव एबा खनाथियाव दानलायलायदों two diagonals of the square are equal to two diagonals of the square मोनसे स्क्वेरनि दोंनैबो डायगोनेल्सआ दोंनैबो बे नैबे डायगोनेल बोनाया मा खालामदोंनो आर इकुवेल टु इच अदार समाननो बे जेसेबां गोलाव बेबो बेसेबां गोलावानो दा बेनि नेक्स्टआव एरिया दिहुननाय एरिया इज इकुवेल साइड स्क्वेर जिहेतु जों मिथिगौ मोनफ्रोमबो साइडआनो समान जखा नालाय मा बेनि एरिया दिहुनोबा आयतबा जों गोलावदो गुवारदो सानजामोन बेयावथ' गोलाव एखे गुवाराबो एखे नालाय अब्ला मा जायो साइड स्क्वेर जायो जुदि नैबे साइडखौ जों ए होनना सानना लाबा इनि एरिया मा जागोन ए स्क्वेर जुदि नैबे एनि भेलुआ जुदि 4 जायोब्ला अब्ला इफोरावबो 4 जागोन अब्ला 4 स्क्वेर माने 4 सानजाब 4 बेसेबां 16 जागोन थारमाने नैबे मोनसे साइडनि जखाया जुदि 4 जायोबा बे स्क्वेरनि एरिया बेसेबां जागोन 16 जागोन गोसोआव ला जोबोद इन्टारेस्टिं जिहेतु गोलावदो गुवारदो सानजाबनाय गोलावाबो समान गुवाराबो समान नालाय होमबा मोनसे भेलुखौ डाबल खालामना होबा जाबाय ए स्क्वेर माने नैबे इउनिटआ जों हमना लाबाय नैबे साइडआ 4 अब्ला बेयाव 4 दङ 4 जा 16 4 सानजाब 4 16 जागोन आरो पेरिमिटारा जाबाय 4 इनटु साइड बे सोरगिदिं सीमा माने नैबेखौ होनना बुङो सोरगिदिं फार बेसेबां गोलाव दङ नै सोरगिदिंआ बाउन्डारि बेसेबां गोलाव दं बेनो जाबाय सोरगिदिं सीमा स' बेखौ दिहुननायनि फर्मुलाया जाबाय 4 इनटु साइड स्क्वेर गैया दै 4 इनटु साइड जुदि नैबे साइडखौ जोङो ए होनना सानना लायोबा जों 4 इनटु ए होनना लिरनो हागौ आरो होमबाने बे जिहेतु स्क्वेरनिया गासैबो समान नालाय नैयावबो ए बेबो ए बेबो ए बेबो ए बे जुदि 4 बा नैबो 4 बेबो 4 बेबो 4 थ' 4 मोनब्रै माने 4 इनटु 4 जायो बे बेसेबां जागोन 4 इनटु 4 जुदि ए नि भेलुआ जुदि 4 जायोबा 4 इनटु 4 हाउ माच 16 सेन्टिमिटार जागोन आरो जुदि मोनसे साइडआ 4 सेन्टिमिटार जायोब्ला दाजाबना नायबा मोनगोन सोरगिदिं सीमा नाय 4 दो 4 दाजाबा 8 8 दो 4 दाजाबा 12 12 दो 4 दाजाबा बेसेबां 16 थामहिनबा 16 सेन्टिमिटार आरो एरिया बेसेबां जोंनिया दानिया 4 लायोबा 16 सेन्टिमिटार स्क्वेर थारमाने गोसोआव लानो गोनां दानिया जों डायगोनेलनिखौ नायनोसै डायगोनेल बे लाव खान्थि दिहुननायखौ नायनि जोङो लाव खान्थिखौ बोरै दिहुननाय जायो स' बे लाव खान्थिखौ जोङो एबारो माबोरै आखान्थिथाम हिसाबै सानना ला नैखौ गैया होनना सानना ला अब्ला बेयो मा मोनसे जादों खनाथि आखान्थिथाम जादों नैनि जखाया बेसेबां जितु 90 डिग्री अब्ला पाइथागरासआ मोनसे नियम होदों जोंनो मोनसे फर्मुला होदों खनाथि आखान्थिथामनि आखान्थिफोरखौ दिहुननायनि मोनसे फर्मुला होदों मा होदों बिथाङा p स्क्वेर प्लास b स्क्वेर इज इकुवेल मा h स्क्वेर थामहिनबा थोंगोरनि बर्ग'नैखौ मा थोंगोर होनगोन जोङो आखान्थिथामबा नैखौ मा होनगोन हासा बेस होनना बुंगोन थोंगोरनि बर्ग दाजाब हासानि बर्ग समान लाव आखान्थिनि बर्ग नैखौ लाव आखान्थि होनना बुंगोन दै हाइपोटेनियास होनगोन आखान्थिथाम हिसाबैबा आखान्थि 4 एबा स्क्वेर हिसाबैबा मा होनना बुंगोन डायगोनेल नायनि अब्ला h नि भेलुखौसो दिहुननांगोन h खौ स्क्वेरखौ बोखारबा जों मा थांगोन रुट ओभार p स्क्वेर प्लास b स्क्वेर ओंखायनो जोंहा p आरो b आ मा मोनसे इउनिट साइड बा नैखौ इ साइडखौ सापज होना लाबाय जों a मिथिया नालाय मा साइड अब्ला मा जागोन
इजुकेल मा जागोन रुट ओभार पिया जाबाय ए स्क्वायर प्लस मा जागोन ए स्क्वायर दाजाबा मा जागोन 2 ए स्क्वायर तारमाने ए आ जुदि साइड जायोबा 2 साइड स्क्वायर होदों नालाय फर्मुलाया नैबे 2 साइड स्क्वायर तारमाने 2 ए स्क्वायर बेबायदि 2 साइडनि भेलुखौ बान जोङो डायगोनलखौ दिहुननो हायो आरो गोरलैयैनो बेनि उनाव गुबुन मोनसे दंबावो मोनसेखौ नायनोसै जोङो रम्बास दिनैनि सावरायलानाय जोबथा टपिक बेयो क्वाड्रिलेटारेल एबा आखान्थि ब्रैनि मोनसे जोबथा टपिक बेयो दिनैनि सावरायनायनि नायनि जोङो रम्बासनि बेसिक फैक्ट्स इम्पोर्टेन्ट फैक्ट्सफोरखौ इम्पोर्टेन्ट प्रपार्टिसफोरखौ जों मिथिना लानाय माबायदिखौ रम्बास होनो रम्बास जानोब्ला माबायदि जानांगौ शेपआ माबायदि जानांगौ आखान्थिफोरा बोरै जानांगौ डायगोनेला बोरै जानांगौ आरो मा खनाफोरा बोरै जानांगौ जोंनि इम्पोर्टेन्ट प्रपार्टिसखौ सावरायनि स' फार्स्ट पइन्टआ जाबाय 4 साइड्स एन्ड 4 एंगल्स मोनब्रै साइड दङ नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै आरो एंगल्सआबो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दङ ओमफ्राय कारेक्ट नेक्स्ट पइन्टआ जाबाय अल साइड्स आर इकुवेल गासैबो साइडआनो बेजे समान नायनि जोङो इजे समान गासैबो साइडआनो समान नेक्स्ट पइन्टआ जोङो अपोजिट साइड्स आर पेरेरेल अपोजिट साइडआ नै बे साइड पेरेरेल बे जि लामाजों थांदो बेबो एखेनो थांदो बे जेखे थांदो एखेनो थांदो स' पेरेरेल अपोजिट साइड्सआ नेक्स्ट पइन्टआ जाबाय डायगोनेल्स बाइसेक्ट इच अदार एट राइट एंगल नै डायगोनेल्सआ बाइसेक्ट खालामदो समानै बाहागो खालामदो बेजे समान गावजों गाव समानै बाहागो नै जादो आरो अबेयाव जादो नैयाव 90 डिग्री दै जेराव दाननाय दै बियो 90 डिग्रीयाव दाननाय लायदो राइट एंगल होनना बुङो जायखौ खना थि आखान्थिथामाव दाननाय लायदो नेक्स्टआ जाबाय साम अफ टू एडजासेन्ट एंगल इज इक्वल टू 180 डिग्री आरो बेनि एडजासेन्ट एंगला नै बेनि एडजासेन्ट एंगल दा बिदि एडजासेन्ट स' बेनि सामा बेसेबांनो 180 डिग्री बा नै एंगलनि दाजाब गासै बेसेबां जागोन 180 डिग्री जों एसे सानबा बेखौ हमना बुंनो हागोन नै मोनसे स्ट्रेट लाइन जादों स्ट्रेट लाइन बा बेसेबां जायो बेनि जखाया 180 डिग्री जायो स' नेक्स्ट पइन्टआ जाबाय एरियाखौ बोरै दिहुननाय जायो एरिया इजुकेल डायगोनेल मोननै इयो D1 D2 जानांगौ दैयो डायगोनेला जिहेतु दोंनै नालाय नैबे डायगोनेलखौ D1 होबा नैखौ मा नै दोंसेखौ लाबाय जोङो D2 स'ब्ला एरिया दिहुनोबा D1 दो प्लास D2 मोननैखौबो डायगोनेलखौ दाजाबनानै 2 दो डिभाइड खालामना होनांगौ आरो डायगोनेलखौ दाजाबनानै मा खालामनांगौ जोङो डिभाइड खालामनांगौ 2 से आरो अब्लानो जों बे माबानि रम्बासनि माखौ एरियाखौ दिहुननो हायो आरो एसे आरो नेक्स्टआ जाबाय पेरिमिटारखौ बोरै दिहुननाय जायो P इजुकेल 4A इउनिट्स जिहेतु बेबो पेरिमिटार माने सोरगिदिं सिमा मोनब्रैबो जुदि लावथाया साइडनि समानब्ला एबा सोरगिदिं मोनब्रै साइड नालाय 4A मोनसे साइडखौ जों A होनना सानना बेबो A जागोन अब्ला खैथाया जोङो मोनब्रै दोङो तारमाने 4A जुदि नैबेनि भेलुआ मोनसे साइडनि भेलुआ जुदि 3 जायोब्ला मोनसे साइडआ बेयावबो 3 गासैबो 3 जागोन अब्ला मा जागोन 4 into 3 जागोन बेसेबां 12 जागोन सोरगिदिं सिमाया जागोन 12 सेन्टिमिटार जुदि मोनसे रम्बासनि मोनसे साइडआ 3 जायोब्ला मा जागोन सोरगिदिं सिमाया पेरिमिटारा जागोन 12 सेन्टिमिटार स' आसा खालामो बुजिनानै मोनबाय खोब इन्टारेस्टिं जों जुदि कमप्लिट प्रपार्टिस कनसेप्टआ क्लियार जायोब्ला जोङो जायखिजाया सोंलु जाया मानो इजिलि एन्सार होनो हागोन होननानै आं सानो दानिया जोङो थांनाय 2019 आरो 2012 मायथाइयाव बे स्कुवेर रम्बास आरो रेक्टेंगोलनि बे फैनाय मोननैसो सोंलुखौ सल्भ खालामना नायदोनि से नाम्बारा जाबाय गिबि सोंलु थाबाय से नाम्बारा जाबाय द एरिया of a square is equal to the area of a rectangle having sides of length 9 cm and 3 cm then the length of each side of the square is दा क्वेश्चन के एसे बुजिनाय जोंनि जोङो मोनसे स्क्वायरनि एरिया आरो रेक्टेंगोलनि एरियाजों समान जेब्लानोखि रेक्टेंगोलनि लेन्थआ 9 सेन्टिमिटार जागोन आरो ब्रेडआ 3 सेन्टिमिटार जायोब्ला बे जेसेबां एरिया ओंखारगोन बे एरियानि सोर समान जागोन स्क्वायरनि एरिया समान जागोन अब्ला दानिया देन लेंथ अफ इच साइड अफ द स्क्वायर बे लेन्थआ साइडआ तारमाने स्क्वायरनि लेन्थआ अब्ला बेसेबां जागोन बेखौ दिहुननांगौ जों स्क्वायर रेक्टेंगल समान जेब्लानोखि रेक्टेंगलनि लावथाया 9 सेन्टिमिटार आरो
गुवारा 3 सेन्टिमिटार जायोब्ला जेसेबां एरिया मोनगोन बे एरियानि समान स्क्वायराबो जागोन अब्ला बे एरियानि लेंथ अफ द साइडआ बेसेबां जागोन जों बेखौ दिहुननांगौ अब्ला जोंहा मानि होनाय दङ रेक्टेंगल होनाय दङ जोङो रेक्टेंगलखौ जों दिहुनना लागोन गिबियाव नैबे मोनसे रेक्टेंगल आरो बे रेक्टेंगलाव मा होनना बुंदों गोलावा बेसेबांनो 9 सेन्टिमिटार आरो गुवारा बेसेबां 3 सेन्टिमिटार जोङो रेक्टेंगलनि प्रपार्टिज बादियै नैबेजो समान बेजो समान अपोजिट साइड्स आर इक्वल एन्ड पेरेरेल अब्ला एरिया दिहुनबा रेक्टेंगलनि एरिया दिहुननाय फर्मुलाया मामोन L into B थामहिनबा लेंथ इनटु ब्रेड लेंथआ जुदि 9 जायोब्ला ब्रेडआ जुदि 3 जायोब्ला बेसेबां जागोन 9 सानजाब 3 27 थामहिनबा 27 सेन्टिमिटार स्क्वायर जागोन आरो माबाया दै रेक्टेंगलनि एरियाया दा बे होनबा स्क्वायरनिदो समान होनना बुंदों अब्ला जोङो नैबेखौ मोनसे स्क्वायर बानायबाय बे स्क्वायरनियाबो बेसेबां जागोन 27 जागोन जुदि स्क्वायरा एरियासो 27 जायोब्ला बे साइडआ मा जागोन अब्ला जों स्क्वायरनि एरिया दिहुननो जोंनो फर्मुलाखौ नांबाय स्क्वायरनि एरिया जाबाय मा मोनफ्रोमबो साइडआनो समान नालाय बे मा जायोमोन a स्क्वायर मोनो जुदि मोनसे साइडखौ a होनना सानना लायोबा मा जागोन a स्क्वायर बेनि मोनसे साइडनि फारनै जागोन आरो गोलाव दुगाद सानजानाय बायदि समान बायदि जागोन आरो मानोना बे स्क्वायर नालाय स फर्मुला एरियानि दिहुननाय फर्मुलाया जाबाय a स्क्वायरा बेसेबांनो नै एरियाया स्क्वायरनि एरिया बेसेबां होनना बुंबाय 27 होनोब्ला अब्ला बे मोनसे साइडनि लावथाया बेसेबां जागोन दिहुननांगौ जों स्क्वायरखौ उठायबाय स्क्वायरखौ बोखारोब्ला जा मा थांगोन जोंहा रुट थांगोन रुट 27 स रुट 27 थाङोब्ला जोंहा दा रुटखौ सेफायनोबा जोंनो स्क्वायर जानो नांगौमोन स्क्वायरजों रुटजों सानजाबनानै गैया जालाङो नाथाय बेखौ 27खौ जोङो स्क्वायर बानायनो हाया थेवबो जों मा खालामनो हायो मोनसे फिसासिन खालामनो हायो जों मा खालामनो हागोन 3 सानजाब 3 सानजाब 3 थामहिनबा 3 स्क्वायर मोननै मोनगोन मोनसेया मिलाया अब्ला स्क्वायरजों रुटजों उठायलांबा मा जागोन समान मा जाहैगोन 3आ मोनसे बायजोआव ओंखारबाय मोनसेया जाबाय भितरावनो थाबाय थामहिनबा 3 रुट 3 जागोन आरो 3 रुट 3 सेन्टिमिटार जागोन मोनसे स्क्वायरनि लावथाया जुदि एरिया 27 जायोब्ला रेक्टेंगलनि समान जायोब्ला बे स्क्वायरनि साइडनि लावथाया बेसेबां जागोन 3 रुट 3 जागोन आरो 3 रुट 3 सेन्टिमिटार स बेहाय 3 रुट 3 सेन्टिमिटार मोनसेबो अपसनानो गैया हयथ' गोरोन्थि सोंलुआ गोरोन्थि जादों नाबा सोंलुनि जा ओंथि बुजायनो नाजादों बे गोरोन्थि जादों नङाब्ला फिननाया गोरोन्थि जादों हयथ'बा नै जानांगौमोन खोमा 3 रुट 3 सेन्टिमिटार नाथाय मा दङ 3 सेन्टिमिटार स इयाव मोनसेबो अपसनानो मा नङा कारेक्ट नङा जुदि कुइसना बेबायदि मारब्ला एन्सारा जागौमोन 3 रुट 3 आरो जुदि एन्सारा बबेबा कारेक्ट दंबा कुइसना बेलेग जानांगौमोन स जों बेबायदि राहायैनो बेखौ दिहुननो हायो बेबायदि प्रब्लेम जुदि जेंना दङबा बे जेंनाखौ सुस्रांनोब्ला जों थिग बेबायदि नेमखौ फल' खालामबानो जों इजिलि दिहुननो हागोन माइथ'आव फैनाय 2 नाम्बार सोंलुखौ नायलायनोसै जों दानिया if the perimeter of a rectangle is equal to the perimeter of a square with sides 4 meter each and the length of the rectangle is thrice its breadth then the area of rectangle would be मा जागोन जोङो बाथ्राखौ एसे बुजिना ला बे मोनसे पेरिमिटार रेक्टेंगलनि पेरिमिटारजों सोरदो समाननो स्क्वायरनि पेरिमिटारजों समान लायोनो नै स्क्वायर दै समान नै बेजों मा समान लायोनो माब्ला समान जागोन जेब्लानोखि स्क्वायरा विथ 4 इच मिटार मोनसे स्क्वायरनि साइडआ जुदि 4 जायोब्ला लायनो बे पेरामिटारा बेसेबां मोनगोन थिग नैबे रेक्टेंगलनि पेरिमिटारा बेसेबां जागोन 4 जायोब्ला जोङो पेरिमिटार दिहुननायनि फर्मुलाखौ नायग्रोनोसै जोङो मोनसे साइडआव एखिबो 4 जागोन एखिबो 4 जागोन एखिबो 4 जागोन एखिबो 4 माने स्क्वायरनि प्रपार्टि मथेबा मोनफ्रोमबो साइडआनो समानमोन नङा होमबा स होमब्ला सोरगिदिं सिमाखौ दिहुनबा 4 4 4 4 मोनब्रै दाजाबनांगोन नङाबा फर्मुला जों मा साननांगोन 4a थारमाने a खौ जुदि मोनसे साइडनि इउनिट होनना सानना लायोबा मोनसे साइडनि लावथाय होनना सानना लायोबा खैथा a बायदि खैथा दं मोनब्रै बेनिखायनो 4a जागोन आरो मा पेरिमिटार दिहुननाया स 4 ओमफ्राय जोंनिया a आ मोनसे साइडनि भेलुआ बेसेबांनो 4 स अब्ला बेसेबां जागोन 4 सानजाब 4 16 बेसेबां जागोन 16 पेरिमिटारा मा जागोन नै स्क्वायरनिया 16 मिटार स नैबे पेरिमिटारा स्क्वायरनि पेरिमिटारा 16 मिटार दा कन्डिशनाव होदों कुइसनाव होदों मोननैबो समान अब्ला नैनिया मा जागोन 16 इनिया जुदि 4 लानानै 16 जायोब्ला नै मोनसेयाबो मा जागोन 16 जागोन होनना बुंदों रेक्टेंगलनिया अब्ला रेक्टेंगलनि एरियाखौ जों दिहुननांगोन एरियाखौ दिहुननो थांनायनि सिगां जों माखौ नांग्रोगोन लेन्थ आरो ब्रेडखौ दिहुनना लाग्रोनांगोन जों ना होमबा गोलाव आरो गुरखौ नायदोनि होमब्ला जोङो पेरिमिटार आन्दार रेक्टेंगलनि पेरिमिटार दिहुननाय फर्मुलाखौ नायनोसै जोङो मामोन
बेजो समान रेक्टेंगलनि प्रपार्टी बादिब्ला आरो अब्ला मोननैया समान बायखि पेरिमिटार दिहुनोबा मा खालामनांगौ बेखौ नैदो सानजाबना होनांगौ सोरखौ L प्लास B गोलावखौसो गुवारखौसो दाजाबनानै नैजो सानजाबनांगौ कारना जाबाय मा नै माने गोलावाबो मोननै दोङो गुवाराबो मोननै दङ नङा होमबा ओंखायनो इदि जायो 2 जों L प्लास B अब्ला मा जागोन L प्लास B बा जोङो ओमफ्राय एखे जानो पेरिमिटारा बेसेबांनो बेनि पेरिमिटार इज इकुवेल 2 into L plus B अब्ला पेरिमिटारा जा होखानाय दङ इनि रेक्टेंगलनि पेरिमिटारा बेसेबां जागोन 16 जागोन नै पिनजाखौ जों 16 होबाय 16 जों खेलाबा इयो डिभाइड जाफैगोन नै दां डाइरेक्ट दानखाना बाय नै सानजाबदाइन 16 थामहिनबा L खोदो B खोदो दाजाबा L खोदो B खोदो दाजाबा बेसेबां मोनोनो 8 मोनगोन थारमाने गोलावजो गुवारजो दाजाब गासै बेसेबां जागोननो 8 जागोन अब्ला गोलावजो गुवारजो दाजाबना 8 जायोब्ला गोलाव बेसेबां जागोन बाया गुवारा बेसेबां जागोन 4 ब्रैबाथ' 8 जागोन नाथाय बेयो मोनसे कन्डिशन होदो मा कन्डिशन होदो 4 ब्रैबो समानबाथ' बेयो मा रेक्टेंगलाथ' समान जाया स्क्वायरासो समान जायो हयथ' जों 6 आरो 2 होनो हायो ना 6 आरो 2 होनायनि सिगां मा दे कन्डिशना लेंथ अफ द रेक्टेंगल इज थ्राइस इट्स ब्रेथ गुवारनिसाय 3 फान बारानो अब्ला जों मा खानांगोन मिथिनांगोन जोङो 2 आरो मा नांगोन 6 नांगोन 2 दो 6 दो जाजाबा मा जागोन 8 जागोन गोलावखौ जों 6 हमबाय गुवारखौ 2 हमबाय अब्लासो मा गुवारनि गोलावा 3 फान बारा 2 सानजाब 3 6 मोना होमबा अब्ला माने 6 खैथा दोङो गुवारनि खैथा दोङो फान 3 दोङो 2 2 मोन 3 दोङो 2 2 मोन 3 सानजाबा मा मोनो जोङो 6 मोनो अब्ला मा जागोन कारेक्ट नैबे कन्डिशना मिलायबाय जोङो अब्ला मा जागोन जोंनि माबानि नैबे रेक्टेंगलनि माबाया गोलावा जागोन 6 आरो गुवारा जागोन मा 2 दानिया जों एरियाखौ इजिलि दिहुननो हाबाय एरिया दिहुननाय फर्मुलाया मामोन जोंहा रेक्टेंगला गोलावखौ जों मोनबाय बेसेबां 6 आरो ब्रेडखौ मोनबाय जोङो 2 ओंखायनो 2 2 बियो 6 ब्ला एरिया दिहुनबा मा खालामनांगोन एरिया इज इकुवेल मामोन L into B स' इज इकुवेल मा जागोन L आ जाबाय 6 आरो ब्रेडा जाबाय 2 समान बेसेबां 12 मिटार स्क्वायर मिटाराव दङ नालाय सानगुदिया इउनिटआ मिटाराव दङ ओमफ्राय जेब्ला एरिया एबा दब्लायथि दिहुनोबा जेब्लाबो मा स्क्वायर होनांगौ मानोना नै गोलावनिबो 6 मिटार गुवारनिबो 2 मिटार सानजाबलायोब्ला मिटारा डाबल मिटार इनटु मिटार स्क्वायर नङा होमब्ला नाथाय पेरिमिटार बा स्क्वायर जाया बेखौ जेब्लाबो गोसोआव लाब्लानो जाबाय स' कारेक्ट अपसना जाबाय 12 मिटार स्क्वायर स' कारेक्ट अपसना जाबाय D जोबोद इजि 2019 मायथाइयाव फैनाय 3 नम्बर सोंलुखौ नायलायनोसै जोङो If height of a rectangle is 10 meter less than its length and the perimeter is 40 meter, then the height of the rectangle is. यो मोनसे ल'नि बाथ्रा बुंदो दै मोनसे रेक्टेंगलनि मा होनना बुंदो नै रेक्टेंगल दै बे रेक्टेंगलआ मा होनदो height of a rectangle is 10 less नैबे height-आ 10 meter less नो -10 नो सोरनिसाय गोलावनिसाय जुदि गोलावा 20 जायोब्ला नै मा जागोन 10 जागोन 10 खम जाबाय नङा होमबा स' नाथाय जों 20 ना मा बेखौ जेबो होनाय गैया स' जेबो होनाय गैयाब्ला 10 मिटार लेस बायनो मा 10 मिटार बारा जाखागोन आरो सानना लानो हागौ आरो जों होमबा दा जों मोनथिया नालाय जों हमनानै लाबायखौ x हमबाय जों गोलावखौ मा लेन्थ इज इकुवेल बेसेबां x हमबाय मिथिया नालाय इनिफ्राय गुवारा होमबाना गुवारा बेसेबां जागोन ओंखायनो ब्रेडा बेसेबां जागोन जुदि गोलावखौ x इनडाइरेक्टलि गुवारा होनाय दङ मानोना गोलावनि जिखौ मोनदों माने इनडाइरेक्टलि होनाय दङ खेंसालि गोलावखौ मिथिबानो जों माखौ मिथिगोन गुवारखौ मिथिगोन ओंखायनो हमबाय जों गोलावखौ आरो बबेखौ हमनांगोनबा जायनि जेबो क्लु जायनि जेबो इनडाइरेक्ट भेलु होनाय गैया जों बेखौ जेब्लाबो हमना लानांगौ स' एलखौ हमबाय जों x होमबानिया जोङो गुवारखौ मिथिसिगोन मानोना गुवारा होखानाय दङ मा होनाय दङ 10 मिटार लेसनो खमसिन होमबा गोलावा जुदि x जायोबा गुवारा मा जागोन x - 10 जागोन तारमाने x आ जुदि हमबाय 20 जाबाय 20 बा 10 दानख'बानो जों मोनगोन मोना होमबा हमनानै लाबाय जों इदि आरो गोलावखौ हमबाय x आरो होमब्ला गुवारा जागोन x - 10 दानिया होनदो बिनि then its length the perimeter is 40 perimeter rectangle perimeter फर्मुला मामोनलाय जोंनिया rectangle perimeter फर्मुला जाबाय p into मा b into 2l plus b फर्मुलाया बिया 2l plus b लेन्थआ बेसेबां जोंनिया ओमफ्राय पेरिमिटारा होनाय दङ जोंनिया पेरिमिटारा मा होनाय दङ 40 होनाय दङ ओमफ्राय लेन्थखौ
2 खौ जों एखे लाबोखाबाय दे हा खेबसे लिरबावनो l plus b so 2 आ एखे लाबोबा डिभाइड जाफैगोन डिभाइड जायोबा एबा 2 दो दानफायोबा बेसेबां जागोन इयो 2 दो 20 जागोन थामहिनबा आं एसे मोजाङै लिरफिनि 20 l plus b आ बेसेबां जागोन 20 जागोन आरो मा जागोन l plus b इजुकेल बेसेबां 20 जागोन आरो l plus b आ 20 जायोब्ला अब्लानिया जोङो माखौ मोनदोंमोन l आ l खौ मोनदोंमोन जोङो मा x प्लस b खौ मोनदोंमोन जोङो ब्रेडआ मामोन जोंनिया x minus 10 इजुकेल बेसेबां 20 दानिया जोङो सेफायनि सल'सो खालामनि x एखे लाबा ना ब्रेकेटखौ बोखारबा प्लासआथ' प्लासआनो जाबाय एखे लाबा मा जाफैगोन twice x जाबाय ना डाइरेक्ट बोखाना हरबाय आं 20 minus 10 आ जालांबा मा जागोन प्लस 10 जाबाय नङा होमबा इजुकेल बेसेबां जागोन x implies x इजुकेल 20 दो 10 दो दाजाबला मा जागोन 30 आरो एखे जा 2 आ एखे लांबा मा जायो डिभाइड जायो ना माल्टिप्लिकेशना जा साइड सोलायबा डिभाइड जायो डिभाइडआ माल्टिप्लिकेशन जायो आरो माल्टिप्लिकेशना डिभाइड जायो प्लासआ माइनास जायो माइनासआ प्लास जायो गोसोला 2 सानजाब 15 बेसेबां 30 थामहिनबा x नि भेलुआ मा जागोन x इजुकेल बेसेबां जागोन 15 x आ मामोन जोंनिया x आ जाबाय लावथायमोन गोलावखौ जों मा हमदोंमोन x हमदोंमोन अब्ला जोंनिया माखौ सोंदों देन दा वाइड अफ दा रेक्टेंगल वाइडआ बेसेबां होनना बुंदों गुवारखौसो सोंदों वाइडआ गोलावा जुदि x बा ओमफ्राय गुवारखौ जों मा हमदोंमोन x minus 10 जितु 10 मिटार खम नालाय 10 मिटार खमबा x minus 10 x नि भेलुआ जुदि 15 जायोब्ला 10 दानख'बा 15 निफ्राय 10 दानख'बा बेसेबां थागोन 5 मिटार गोलावा थामहिनबा बेसेबां गुवारा बेसेबां जागोन 5 मिटारनो जितु 10 मिटार लेस नालाय जुदि गोलावा 15 जायोबा गुवारा बेसेबां जागोन 5 जाखागोन 10 मिटार खम 10 दानख'नांबाय जों 15 निफ्राय अब्ला 5 मिटार स' कारेक्ट अपसना जाबाय ए मोन 5 मिटार भेरि इन्टारेस्टिं एसे बुजिजासे नायब्लानो जाबाय इजिलि बुजिमोन खालामबाय थायोब्ला बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायनोसै 4 नाम्बारा एबार 2010 आव फैनाय 2019 बे मोनथामा फैदोंमोन दा सावरायखांनाय मोनथामा फैदोंमोन आरो नैबे 4 नाम्बारा 2010 मायथाइयाव फैदोंमोन टेटआव आसाम टेटआव नायनि जोङो मोनसे लिग दब्लायनि खनाया समान जायोब्ला बे लिग दब्लाया जागोन मोनसे लिग दब्लायनि खनाफोरा मानो समान जायोब्ला अब्ला बे मा जागोन बर्ग जागोन ना रम्बास जागोन ना ट्रेपेजियाम जागोन ना आयत जागोन जोङो आगोलावनो सावरायखांबाय जोङो बर्गखौ सावरायदो रम्बासखौ सावरायदो आयतखौ सावरायदो बर्गनि खनाफोराबो गासैबो समान 90 डिग्री दङ आरो मोनसे मा दङ आयतनियाबो मा गासैबो मा जायोमोन 90 डिग्री गासैबो खनाया समान स' कारेक्ट अपसना अब्ला बर्ग आरो आयत बे मोननैनि गेजेराव नाथाय मोनसे मा होनदों लिग दब्लाय होनना बुंदों लिग दब्लायनि प्रपार्टिस मथेब्ला मा अपोजिट साइड्सफोरा मा जेब्लाबो पेरेरेल आरो इकुवेल बेजे इकुवेल पेरेरेल स' बेनो जाबाय कारेक्ट अपसन बे आयतआनो नै बर्गआबो खनाया समान नंगौ नाथाय बियो लिग दब्लायनि प्रपार्टिसखौ माने कमप्लिटलि फुलफिल खालामाखै आरो स' कारेक्ट अपसना जागोन आयतआनो जाबाय कारेक्ट अपसन आं सिगाङाव सावरायनायखौ मोजाङै नायनो ला आयत बर्गआ माखौ बुङो रम्बासआ माखौ बुङो बा बेनि प्रपार्टिसफोरा कमप्लिट जुदि क्लियार जायोब्ला जोङो इजिलि बेबायदिखौ चुज खालामनो हागोन आरो बेनि उनाव जों गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायनोसै 5 नम्बर सोंलुआ 2012 मायथाइयाव फैनाय आं सारि होदो 1 2 3 4 नाम्बार होबोदो आरो दा 5 नम्बर 2019 मायथाइयाव फैनाय आरो 2012 मायथाइयाव फैनायखौ लारियै नाम्बार बानायनानै होदो मोनसे समान आखान्थिब्रैनि बिदिन्थिया जागोन मोनसे समान आखान्थिब्रैनो एखिजाबो समान होनदोंबा मा जागोन समान जायाखै मोजां दै बेजो समान जानांगोन स' बेबायदि समान आखान्थिब्रैनि बिदिन्थिया एग्जाम्पला मा जागोन आयतआथ' आखान्थिब्रै नंगौ नाथाय बेथ' समान नङा नै बेजोसो समान बेजोसो समान रम्बासाबो नाथाय बियो माबाया एसे बेलेग लावथाय माबाया रम्बासाबो माबाया समान नाथाय बे लिग जायो ओमफ्राय लिग दब्लाय स' कारेक्ट अपसना मा जागौमोन बर्ग मोनसे समान आखान्थिब्रैनि बिदिन्थिया जागोन एकदम गुड एग्जाम्पला समान आखान्थिब्रै मोनब्रैबो साइडआ समान बा बे मा जागोन बर्ग जागोन स' कारेक्ट अपसना जाबाय ए बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायनोसै जोङो 6 नाम्बार सोंलुआ जाहैबाय मोनसे बर्गनि सोरगिदिं सिमाया 24 सेन्टिमिटार जायोब्ला
दब्लायथिया जागोन मोनसे बर्गनि सोरगिदिं सीमाया जोंथ' बर्गनि सोरगिदिं सीमा दिहुननायखौ रोंबाय नङा होमब्ला बर्गनि सोरगिदिं सीमाया नै बेसेबांनो 24 सेन्टिमिटारनो बर्गनि सोरगिदिं सीमाया होमबा मा जागोन बिनि दब्लायथिया कालिया मा जागोन जोंबा कालिखौ मिथिनोबा बर्गनि इउनिटखौ नै माबाखौ मिथिनांबाय मोनसे साइडखौ मिथिनांगोन बर्गआथ' मोनब्रैबो साइडआनो समान नालाय मोनसे साइडखौ मिथिनांगोन जोङो अब्ला बर्गनि जोंनि माबा दिहुननाया सोरगिदिं सीमा दिहुननाय फर्मुलाया मामोन पेरिमिटार इज इकुवेल बेसेबां मोनो 4a अब्ला 4a आ बेसेबांनो 4a इज इकुवेल बेसेबांनो 4a पेरिमिटारा होनाय दं नालाय साप'ज 24 4a इज इकुवेल बेसेबां 24 अब्लानिया 4 खि लाफायबाय खि डिभाइड जाफायबाय 4 दो डिभाइड खालामबा मा जागोन 4 सानजाब 6 24 नङा होमबा 24 थारमाने a नि भेलुआ मोनसे साइडनि भेलुआ मा जागोन नो बेसेबां जागोन a इज इकुवेल बेसेबां जागोन 6 जागोन 10 सानजाब 4 24 नङा होमबा बेसेबां जागोन 6 जागोन जुदि 6 जायोब्ला दानिया जोङो माखौ दिहुनो नाथाय जोंखौ दब्लायथिखौ दिहुनो दब्लायथि माने एरिया थामहिनबा कालि होननाबो बुङो स' कालि दिहुननायनि फर्मुलाया मामोन a स्क्वायर a नि भेलुआ जों बेसेबां मोनखो 6 मोनबाय बा 6 स्क्वायरआ बेसेबां जागोन 6 स्क्वायर इज इकुवेल 36 बर्ग सेन्टिमिटार नैबेनो कारेक्ट अपसना जाबाय D मिथिबायना जोङो मा गासैबो साइडआ समानानो गोलावदो गुवारदो सानजाबनांगोन यावथ' गोलाव गुवारनाय बाथ्रा फैला मोननै साइडखौ सानजाबना मोनसे साइडनि बर्गनि समानानो जाबाय जेब्लाबो मा जायो दब्लायथि जायो जेरै आयतनियाबो मोननै साइड गोलावदो गुवारदो सानजाबो थिग बेबायदिखौबो सानजाबनांगोन बे समान जाहैबाय नालाय मोनसे साइडनिनो डाबल जाहैबाय स्क्वायर जाहैबाय a नि भेलुआ जुदि जों 6 होनना मिथिबाय मोनसे साइडआ जा पेरिमिटारा नायदोंमोन पेरिमिटारनि जोहै जोङो मोनसे साइडनि भेलुखौ मोनबाय आरो मोनसे साइडनि भेलुखौ मोनोबा बेनि a स्क्वायर जायोब्ला 6 स्क्वायर जागोन 6 स्क्वायर माने 36 बर्ग सेन्टिमिटार जोबोद इजि नै 3 नाम्बारखौ नायनो जोङो मोनसे आयत महरनि बिबारबारिनि गोलावथिनि रुजुजखाया 3 रुजुजखानाय थारमाने 3:2 जायोब्ला बेनि गोलावथिया 150 मिटार जायोब्ला बेनि गुवारथिया बेसेबां जागोन मोनसे आयतनो नैबेखौ आयत लाबाय जोङो बे आयतनि रुजुजखाया मानो 3 रुजुजखा 2 रुजुजखायाव दोङो इस्टु दोङो रेशियो दोङो बिबारबारिनि गोलावथिनि रुजुजखाया 3 रुजुजखा 2 नो 3 2 बा 3 आ मानि जागोन गोलाव बुजासिन माने गोलावनि जाबाय 3 आरो 2 जाबाय 2 3 आरो 2 रुजुजखायावसो दङ दै रेशियो दोङो गोसोआव ला बेनि गोलावथिया टटेल 150 गोलावा नै रुजुजखायावसो रुजुजखा होनना बुंब्ला एक्जेक्ट नाम्बार नङा बियो माबा मोनसे रेशियोसो बियो जेरै जोङो मा लिरनो हागो 100 बाहागोनि 50खौ मा होनना लिरनो हागो जोङो 5 सानजाब 1 बा 5 सानजाब 2 जि थारमाने 2 बाहागोनि 1 बेनि रुजुजखाया 50 आरो 100नि रुजुजखाया मा 2 बाहागोनि 1 नङा होमबा थिग बेबायदिनो माबा मोनसे रेशियो रुजुजखायावसो होना दोनदो बेखौ थारमाने रियेल भेलुआ बे 3 आरो 2 नङा रियेल भेलुआ गोलावथिनिया बेसेबांनो 150 अब्ला जों नायलांसै गोलावथिया जुदि रुजुजखायाव थायोब्ला जों जेब्लाबो हमना लानांगौ हमना लाबाय जोङो गोलावथिया लेन्थखौ हमबाय जोङो मा 3x आरो माखौ हमबाय जोङो ब्रेडखौ हमबाय बेसेबां 2x रुजुजखाया बुजा माने बियो गोलाव जाखागोन नङा होमबा मा होनदों गोलावा 3x आरो मा जाबाय ब्रेडआ 2x दानिया मा होनाय दोङो गोलावथिया बायनो गोलावथिनि भेलुखौ 150 नो होमबा 3x नि भेलुआ बेसेबां 3x नि भेलुआ बेसेबां 150 3x आ जुदि 150 जायोब्ला x नि भेलुआ बेसेबां जागोन x नि भेलुखौ नायलेनसै जों 150 थामायखि थांबा डिभाइड जाबाय 3 सानजाब 50 बा 3 सानजाब लाथिख' लाथिख' थामहिनबा x इज इकुवेल बेसेबां जागोन नो 50 जागोन दानि माखौ दिहुननो होदो गुवारथिखौ दिहुननो होदो x नि भेलुआ जाय मोनसे रेशियो थाखोमानानै दंमोन रुजुजखा समान रुजुजखा बेनि भेलुआ बेसेबां नो 50 दानिया गोलावखौ मा हमदोंमोन जों गुवारखौ मा हमदोंमोन 2x बा x नि भेलुआ 50 जायोबा 2x इज इकुवेल मा जागोन समान 2 * 50 समान 2 * 50 बेसेबां जागोन 100 मिटार जागोन थामहिनबा गुवारथिया बेसेबां जागोन 100 मिटार जागोन नै बे कारेक्ट अपसना जाबाय C 100 मिटार भेरि इजि आरो जों ओरैबो नायनो हागौ 3 रुजुजखा 2 जागोन ना जाया गुवारखौ मा मोनबाय जों दानि
गोलावा मोनबाय बेसेबां 150 दंखायो आरो गुवारा 100 जायोब्ला 3 रुजुथाय 2 जागोन ना जाया नायनि जों इदि दानबाय 5/35 5/20 थामहिनबा 3 रुजु जखानाय 3/2 माने 3:2 थामहिनबा कारेक्ट जादों आरो जोंनि एन्सारा 3 रुजु जखानाय जायोब्ला जुदि गोलावा 150 जायोब्ला गुवारा बेसेबां जागोन ना 100 जागोन स' बेबायदि राहायै जों दिहुननो हायो आरो जोबोद गोरलै आसा खालामो बुजिनानै मोनबाय जोबोद इन्टारेस्टिं मेथ्सआ एसे लजिक बादि जों बाथ्राखौ एसे प्रपार्टिसखौ मोजाङै गोसोआव लायोब्ला जायखिजाया बेबायदि जेंना जाया माने इजिलि सल्भ खालामनो हागोन होननानै आं सानो स' दिनैनि भिडिअ'आबो बेखिनियानो आसा खालामो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअ'खौ नायना मोजां मोनबायबा प्लिज खेबसे लाइक खालाम आरो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो हाजासे शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं